everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै आङो हारसिङैसो गालि गैया आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ जे बर' साहित्य सभायाहाय जोंनि जायगायावनो जानानै दं, माने दा क'क्राझाराव जागासिनो। ओमफ्राय भिडिअखौ होनाया लेट जाबाय, बेनि थाखाय निमाहा होदो। ओमफ्राय दा आङो नै रेडि जागासिनो दङ बे जायगायावनो थांनो, माने नोंथांमोननो देखायहैनो आरोना। थ' दा आंजों लोगोसे फैफादो। ओमफ्राय दानिया नै जोंनि आइया माने बे प्रग्रामावनो दं नालाय, दा बेलासिनासो फैयो, बिनि थाखायनो आइनि थाखाय सुवेटार लाबाय। ओमफ्राय दा जोङो नै थांगासिनो दङ, बे जायगायाव सहैबायानो। दा नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना आसा थाबाय। स' दे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दा जोङो फार्स्टआवनो एग्जिबिशनाव हाबफैग्रोबाय आरोना। बेयावहाय माने सिगाङावबो सानसे सिगां जोङो लाइभआव हगारदोंमोन फेसबुकआव। जाय नोंथांमोनहा फेसबुकआवहाय माबादोंमोन आरोना, फल' खालामनाय दंमोन, बिसोर लाइभआव नुगोन। ओमफ्राय नै दा जोंना फंबायफोराहाय बेयावहाय फानफैदों नालाय, दा बिसोरखौनो लोगो हमनानै जोङो दा थांबाय। नै अनेकथा रोखोमनि दख'ना आरि फानफैदों बायदिसिना। दा जाय नोंथांमोना थांदों बिसोरथ' नुखाबाय अभियासलि, बाट थेवबाबो आं होबाय आरोना। ओमफ्राय नैसोरखौ रामफल ओमफ्राय माबा फिथाइ होनदोंमोन, आं बावबाय आरो एक्सुवेलि मा जिनिसमोन। ओमफ्राय दा नैबे गथ'फोर गेलेग्रा आरो नैबेहाय अनेकथा रोखोमनि मोजां इउसफुल बुस्थु दंमोन आरोना, माने फल्डिं आरो गासिबो। ओमफ्रायो दा जोङो नै दा थांबाय। ओमफ्राय एक्सुवेलि बेयावहाय माखासे जिनिसा बेखारबो दङ आरो माखासे जिनिसा इम्परटेन्टफोरबो फानफैनाय दङ आरोना बेयावहाय। बाट मेन बुस्थुआ मा, जों नुफेरै जिनिसखौ नुयो आरो बिदि एग्जिबिशन लाबोबा। दा नोंथांमोनहा जाय नुदों बिसोरथ' मिन्थिखाबाय, आरो जाय थाङाखै नोंथांमोनहा नायबानो जाबाय मा दंमोन आरो मा गैयामोन। नायलांदो। ओमफ्राय आं दा नैबाहाय माने फसायना बायदों आरोना, जिखुनु दामनि खोथा नङा, जायखिजाया जिनिसफोरखौहाय फसायबानो आङो जेखौ दाम खमबाबो गोसाबाबो लालाबायो नालाय। ओमफ्राय दा जेखौ फसायदों आङो ओरैनो खानायखौ एक्सुवेलि खाथबनोल' मोजां मोनो, ओंखायनो आं खानाय खाथबग्रा लादोंमोन आरो बेनिफ्राय। ओमफ्राय दा जोंना नै इम्परटेन्ट अनेकथा मोजां बुस्थु जोङो देखायदों, नोंथांमोनहा नायनो हागोन। ओमफ्रायो बेजों लोगोसेहाय बेयाव माने माखासे डिपार्टमेन्टनिफ्राय गुबुन डिपार्टमेन्टनिफ्रायबो लाबोनाय दं आरो। फर एग्जाम्पल नैबे भेटेनारिनिफ्रायहाय देखायफैदों, माने आलदा रोखोमनि जेन'बा दाउबो नुनो मोनगोन, बोरमा। ओमफ्राय बे बोरमाया बिराद गिदिर आरोना, नर्मेलि जोङो न'आव फिसिग्रानिफ्राय देरसिन। ओमफ्राय बोरमानि नामखौ सिर'हि गड होनो आरो, सिर'हि बोरमा। बेनिया बिराद माने मोनामोबो एक्सुवेलि। ओमफ्राय नैबे बिफांखौथ' अभियासलि मिन्थिखागोन, दैयाव होबानो थाङो आरो बे बिफाङा। ओमफ्राय नैबेयो जाबाय मदार्न प्रसेस आरो बेयो एक्सुवेलि जोंना गोदोहाय आखाइजोंसो खालामोमोन, दा मेसिन लाबोबाय इन्दिनि थाखाय, इन्दि खुन्दुं माबानायनि थाखाय आरोना, दिहुननायनि थाखाय। एक्सुवेलि बे माबाया एम्फौआ आलदा रोखोमनि दङ। ओमफ्राय दा बे आलदा रोखोमनि एम्फौजों आलदा रोखोमनि खुन्दुं जोङो दिहुननो हायो आरोना बेयावहाय। ओमफ्राय बिसोरो बिराद मोजां मालाय देखायफैदों आरो मा एम्फौनिफ्राय मा जायो, ओमफ्राय मा फिथोबनिफ्राय मा खुन्दुं ओंखारनो हायो, बेखौहाय बिराद मोजाङै नायनो हागोन नोंथांमोनहा। इरि आरो मुगा, ओमफ्राय मेरला बिदिनो सिल्कफोरनिबो देखायदों आरो बिसोरो। ओमफ्राय बिनि जिफोरखौबो एग्जाम्पोल हिसाबै देखायदों। ओमफ्राय लोगोसे माने फानदोंबो आरो जायगायावनो, जुदि जाय फसायोबा लानानै थांनो हानाय बे जायगानिफ्रायनो। ओमफ्राय बिसोरनि गेजेराव सबसे बेस्ट माखौ मोन्दों होनोबा, नैबे आयंआ आखाइजोंनो गावनि आखाइजों बेफोरबायदि बुस्थुखौ दाजोबो आरोना, माने दानख' खालामजोबो। ओमफ्राय आङो सानसे सिगां लाइभ होदोंमोन ना, बे लाइभआव बिराद मोजां खोथा होन्दोंमोन बे, जेन'बा गावनि खालामनायखौसो गावखौ देखायनो हायो बेफोरबायदि होननानै। नोंसोर नायबानो मिथिगोन आरो नैबे आयंआबो बिराद मोजां सिफुं दामनानै देखायदों जोंनि सिगाङावहाय। ओमफ्राय जोङो बेरायखांनानै नैबेहाय आइखौहाय लोगो हमनो थांबाय आरो, मानो होनोबा आइया जोंना लिटारेसियाव दंमोन नालाय, बेयाव खन्थाइ आवरायगासिनो दंमोन। ओमफ्राय आइया बे प्रग्रामाव थानाय जायो आरो, बेनि थाखायनो आइखौ सुइटार होनानै जोङो आलदा जायगायाव बेरायहैनो थांफिनबावबाय आरो।
2 hours later.